नोंसोरजों रायलायनो आंहा खुन्दुङानो जलायलांबाय लोगोफोर हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरला राग्रे थाबाय आरो बुटेटे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै दिनैबो माने मिरामिससोहाय लोगोफोर जेबो जाया ओमफ्राय आं मिरामिसबाबो नोंथांमोननो एसे देखायना होलांनोसै ब्लगावहाय नोंथांमोना साननो नाङा जे मिरामिसखौनो बेफोरबायसा देखायलायबाय थायो नामा ओरै होननानै ओमफ्राय माने दिनै सनिबार नालाय जोंहा जेबो जायाहाय लोगोफोर ओमफ्राय दिनै माने लाफा मैद्रु रुदों माने जेबो थाव साव होआखै एकदमबारे ओरैनो खान्थायाव होनानै बयल खालामदो लोगोफोर ओमफ्राय फारसेथिं आं बिलाहि संगासिनो आजिखालि माने दासान्दि माने आजिखालि नङा लोगोफोर दासान्दि माने मैगं थाइगंनि दामा बिराद खम आरो जोंनिखैजाय माने बिलाहिया केजि 10 थाखाल' आरो बाखि मैगंफोराबो सिगांनि बायदि दाम नङा आरो दासान्दि माने एभेलेबल फ्रि आरो ओंखायनो माने मैगं थाइगंनि आंखाल गैया होननाय बायदि आरो दासान्दि माने जा आरो जा अर सायफैलायदो नोङो हा मा अर सायफैलायदो नै लोगोफोर मैद्रुआ ओरैबायसा टेस्टि आरो हुदा लाफा संदो लोगोफोर लाइ साइ जेबो होलायाखै अनलि लाफाल' आरो ना फिस्ला फिस्ला होख्लायनोसै आलौ बाथोन देनानै आरामसे ओमफ्राय नै लोगोफोर बिलाहियाबो एकदम गोजा कालारिं आरो बेसेबा टेस्टि नुखाबाय आरो ना मिरामिसबाबो टेस्टि होनलायबावबायसोहाय आङो लोगोफोर नै ओमफ्राय एसे नादब नुदब लानोसै आरामसे ओमफ्राय दुन्दिया सुन्दिया होना हरनोसै आजिखालि दुन्दियाबो दाम गैया लोगोफोर मुथा मुथि बजा बजि होबाबो लस गैया होननाय बायदि आरो ना ओमफ्राय होना हरबाय आं फुबानो मेरला जोंनिथिंजाय बायलायनाङा एभेलेबल दुन्दिया सुन्दिया बेसे मैगं जानो लकेल मैगं मोनबायबो लोगोफोर दुन्दिया सुन्दिया होहरखाबाय नालाय ओरैनोबाबोथ' बिलाइखौलाय साखनि जाखायो गोथांसो जाखायो नङा होमबा लोगोफोर आं खिन्थु जानो हायाहाय लोगोफोर आं खिन्थु जानो हाया दै लोगोफोर बिलाइ गोथां कबि गोथां बेफोरबायसा जानो हाया आरो ओमफ्राय अनलि मुलाखौल' गोथाङै जानो हायो आं लोगोफोर आंजोंबाथाय बिलाहि गोथाङा जाथारा दै साखनिया आयै आफाथो खननो रोंलायबाय नोंबो हा नोरखिखिनो मा जिरदो नोङो मा जिरदो हासिब मा हासिब बियो नालेंखरनि हासिब जनि जनि येस पापा बापरे सिखायलायनाङा आरो नालेंखरनि हासिब जिरदो नै लोगोफोर जोंहा निसाना नै नोंसोरनिखै जिरगोन ना जिरा बेफोरबायदि नालेंखरनि हासिब जोंनियाव नालेंखरनि बिगुरनि हासिब जिरो आरो जि मोजां जायो सिबनायावबो जेबो टेनसन गैया आरो सिबनायाव औवा हासिबनिख्रुइ बांसिनसो मोजां जायो आखाइ बगोन नाय बेटा आखाइ बगोन सिदा सिदि नै फामुआव मोनफैलायबाय आरो लोगोफोर न' खानायाव बेनिफ्राय फिसालाया माने दहायो साहा होनाय फाजिदो गेलेनो थालांदो आरो ओमफ्राय नै जोंहा गेदेरफोरा सिमिट बाला लगायगासिनो गेदेरफोरा जोंहा बिराद इउटुबाव ओंखारनो लुगैबाय थायो आरो ब्लग खालामबाथाय आंखोला आंखोला ओरै होनलायो मा हरदोब्रा एसे इसिनो हरदो इउटुबाव ओंखारनो लुगैसोगारो आरो बेसोरा गेदेरफ्रा दे माव दे मोजाङै माव दे आरो गये गथे खालामबा जारला दं ओमफ्राय नै लोगोफोर माने नैखिनिखौ इथा होसिगोन आरो इथा होनानै ससे गाथिनानै बिथाखिनिखौ फ्लर होनो नागिरदो आरो लिरनाङि रखम माने आजादिखौ नागिरदो आरो ओमफ्राय नै हाखौ प्लेन खालामसिगोन ओमफ्राय नै आबामोन गेदेरफोरमोन गासिबो माने थालायगासिनो आरो नै जाथारसिगोनबो लोगोफोर एख' जाया लान्थि लुन्थि लानायावलाय एख' जाया मा जानोखाय जेबो नङा इसिना हरदोब्रा गेदेरफोर खामानि मावनायाव नायजाया नामा ओइ बाबा थांसोदो थौ बाबा थांसो फैद' हे भगबान आंनि फिसा नंगौना नङा जाखो नोंलाय बाला माखा जाजोब्बाय फैदो एसे गोजौ गाखोना ओमफ्राय गोलैबा हे गोलैबा दुदु मोनबायनो फैयाबा फै
आयै हायावनो तुमानबाय आयै गथ'आ हायावनो तुमानबाय बाला जाजुबबाय भगबान जाबाय जोंहाय नै फिसालाफोरा गेलेगासिनो माबा मन्दिर बानायलायदो नै बिबार सिबार होलायदो ओमफ्राय नै मोदाय हाबजाग्रा खालामलायथारदो मालाय बा दुनिया मोजां नुदो दे गेलेदे आबा दे बेफोरबायसा गेलेना थायाबालाय माथो खालामना थानो नोंसोरलाय दे गेलेदे आबा दे मायो